खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सुजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रोमबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोननो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। समाजारि आफादावनो खौसेयै थानो हायाखै। बेनि अनगायैबो दायो राजखान्थि आफाद दानानै खौसेयै थानो हागोन आरो माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन होननानै आं साननो हायाखै। मानोना आथिखालाव गोबां गोजाम मिरुआरि आफादफोरानो गोबां दंखायो। बेबायदि थासेयावबो दायो UPPL राजखान्थि दोलोखौ जेबो खहा खालामनो हायाखै एबा खहा जायाखै। बेनिखायनो गोदान आफाद दानायाव आंहा माबा बुंनांगौ आरो माबा साननांगौ अदेबानि जेबो खहा खालामनो हागोन होननानै आं सानहराखै। बाथ्राखौ बुंथिनानै होदों MCLA मन्टु बर' बिथाङा। जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों दि इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिआ दायो राजखान्थियारि गोदान आफाद दानो थाखाय सावरायलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथांमोनहा फोरमायनानै होनाय बायदिब्ला दाबावै माखासे साननि उनावनो इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनि बानजायनायाव मोनसे गोदान राजखान्थि आफाद दानाय जासिगोन अदेबानि फोसावनाय जासिगोन होननानै बिथांमोनहा बुंथिनायखौ नुनो मोनदोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो दायो समाजारि बिजोङाव गुबुन दैदेनगिरि गुबुन सोद्रोमा बिथांमोनहा बायदि गावबा गावनि बिबुंथिफोरखौ बुंथिनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैया खौरां बिजोंफोरनि सोंनाय बायदियैनो MCLA मन्टु बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिनानै होदों दि थारैनो समाजारि आफादफोरानो खौसेयै थानो हायाखै। बेनि अनगायैबो दायो राजखान्थि आफाद दानानै समाजाव माबा गोहोम खोख्लैहोनो हागोन होननानै आं साननो हायाखै आरो माबा गोदान राजखान्थि आफाद दानानैबो जोंनि आफाद एबा दोलोखौ माबा मोनसे खहा खालामनो हागोन होननानै आं सानाखै। मानोना गोबां गोजाम राजखान्थियारि आफादफोर दंखायोब्लाबो नाथाय दायो UPPL राजखान्थि दोलोखौ जेबो खहा खालामनो हायाखै। बेनिखायनो बयहाबो राजखान्थि दानायनि मोन्थाय दं। बयबो दागोन आरो दाथों। नाथाय बेबायदि होननानै जेबो खहा खालामनो हागोन होननानै आं साननो हायाखै एबा साननाय नङा होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। क'क्राझारनि सासे समाज सिबियारि अदेबानि कन्ट्रेक्टर मनरन्जन ब्रह्मआ दिनै आसामनि केबिनेट मन्त्रि अशक सिंघाल बिथांनि नुजाथिनायाव BJP दोलोआव जयनिं जासिगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों गोसारलांनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मनरन्जन ब्रह्म बिथाङा थांनाय समाव UPPL राजखान्थि दोलोनि जानानै दतमानिफ्राय मोनसे MLA बिसायख'थि गेलेनायखौ जों बयबो नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय हरखाबै दायो मनरन्जन ब्रह्मखौ BJP राजखान्थि दोलोआव हाबगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। अदेबानि खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रोंथारै दायो गोसारलांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय UPPL राजखान्थि दोलोनिफ्राय माब्ला आरो बबे समाव ओंखारखो अदेबानि UPPL राजखान्थि दोलोनिफ्राय माब्ला ओंखारखो होननानै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो नाथाय गोबांथारनि खुगायाव बेफोर बाथ्राफोरखौ लानानैनो दायो सावरायलायबाय थानाय जादों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया जानो थांगासिनो दङ दतमानि बड'फा फोथाराव। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैगोन मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा। बाथ्राखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय जानांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्माया देग्लाय क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय दतमानि बड'फा फोथाराव फैगौ मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16 सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन होननानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि
दिफेन बर' बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बे हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोबांथार गोजोनथाव खौरां मेसेजफोर होनो थांखि लानाय जादों होनना मिथिदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव मोनसे साइन्स एगजिबिसन लाफानाय जादों होननाबो मिथिनो मोनदों। बेनि अनगायैबो गेलेनाय, खेला दुला, रोजाबनाय खन्नायनि अनगायैबो थुनलाइयारि हाबाफारिफोरबो लाफानाय जादों होननानै बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै हरनायखौ नुनो मोननाय जादों। देग्लाय 2025 मायथाइनि राभा हासं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिनि अक्ट'खौ थि खालामनाय जाबाय, अदेबानि फोसावनाय जाबाय होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों बयबो नुनो मोनबाय। मख'नो गोनांदि 2025 मायथाइयाव जानो गोनां राभा हासं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिखौ मैया 7 मार्चखालि खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मोनसे प्रेस नटिसनि गेजेरजों रोखायै फोरमायना होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बिसायख'थिनि नमिनेसन गथायनाय हाबाफारिखौ फैगौ 15 मार्चनिफ्रायनो थि खालामनाय जाबाय आरो बेनि उइथड्र सोरबा गोसो गुदुं बिजाथिफोरा नमिनेसन गथायखांनायनि उनावबो गावनि बिसायख'थि बिजाथिलाइखौ उइथड्र खालामनो गोसोब्ला बिथांमोनहा 19 मार्चखालि उइथड्र खालामनो हागोन आरो 19 मार्चखालिनो बिजाथिफोरनि फाइनाल फारिलाइखौ फोसावनाय जागोन होननानैबो बेयाव रोखायै लिरनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि भट सोनाय हाबाफारिखौ 2 एप्रिल खालि थि खालामनाय जादों आरो भटनि फिथायखौ फैगौ 4 एप्रिल खालिनो थि खालामनाय जादों होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों, अदेबानि प्रेस नटिसनि गेजेरजों रोखायै खालामनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे राभा हासं अट'नमास काउन्सिलाव गासै 36 था बिजाथिफोराव भट सोनाय हाबाफारिया सोलिगोन, अदेबानि बेनि अनगायैबो गासै 630 पलिं स्टेशनफ्राव भट सोनाय हाबाफारिया सोलिगोन होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों, अदेबानि प्रेस नटिसनि गेजेरजों जोङो रोखायै मिथिनो मोननाय जाबाय। सासे बर' आइजो गागि लिरगिरि उत्तरा बैसुमतियारि बिथाङा दायो राव सोलायनाय थुनलाइयाव साहित्य एकादेमि बान्था मोननो हाबाय होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोख्रोङै गोसारलांनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 2025 मायथाइनि साहित्य एकादेमि बान्था राव सोलायनाय आयदायाव उत्तरा बैसुमतियारि बिथाङा बर' थुनलाइनि गेजेरजों साहित्य एकादेमि बान्था आजावनो हाबाय होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बर' आइजो लिरगिरि गौथुमनि गायसनगिरि आफादगिरिमोन उत्तरा बैसुमतियारि बिथाङा आरो बिथाङा देग्लाय 2025 मायथाइयाव असमिया थुनलाइनि मोनसे मुंदांखा सल'मा कान्चनखौ बर' रावाव दानस्लायनानै देग्लायनि साहित्य एकादेमि बान्थाखौ आजावनो हायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों आरो बे मोननो हानायखौ लानानै दायो गासै बर' नाङैनो, अदेबानि समाजारि बिजोंनि गेजेरजोंबो आरो बर' हारियावनो मोनसे गोग्गानाय लाबोनो हादों होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। फैगौ 9 मार्चखालि इन्डिया आरो निउजिलेन्डआ दुबाइनि इन्टारनेशनेल स्टेडियामाव चेम्पियन्स ट्रफिनि फाइनाल मेचखौ गेलेनो थांगासिनो दङ। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों दि थारैनो देग्लाय 2025 मायथाइनि क्रिकेट चेम्पियन्स ट्रफिया दायो 9 मार्चखालि फाइनाल मेच गेलेनाया जानो थांगासिनो दङ। फाइनाल मेचखौ गुबैयै भारत आरो निउजिलेन्डनि गेजेराव गेलेनाय जागोन। बे गेलेनायखौ UAE अदेबानि दुबाइ इन्टारनेशनेल स्टेडियामाव 2:30 जागायनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सेथि सेमिफाइनालाव भारतआ अस्ट्रेलियाखौ गोरलैयै फेजेनदों। गुबुन फारसेजों निउजिलेन्डआ साउथ आफ्रिकाखौ गोरलैयै फेजेननो हानानै दायो भारत आरो निउजिलेन्डनि गेजेराव फाइनाल मेचखौ गेलेनायखौ जागायगोन होननाबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो रोखायै मिथिनो मोननायखौ नुनो मोनदों। गसाइगाव ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। SS मार्केटनि साखाथियावनो थानाय एयार बोडोलेण्ड सार्भिस मुंनि फसंथानखौ मैया बेखेवनाय जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। जाय लाइमोनफोरा स्पेस आरो जाय लाइमोनफोरा हटेल मेनेजमेन्ट आरो गुबुन गुबुन टेक्न'लजिकेल बिथिङाव गोसो गुदुं, बिथांमोनहा दायो SS मार्केटनि साखाथियावनो थानाय गोदानै फसंथान बेखेवनाय, जाय फसंथाननि मुंखौ एयार बोडोलेण्ड सार्भिस मुङै मिथिनाय जादों। बेनि गेजेरजों बिथांमोनहा गाव गावनि थांखिखौ आरो गाव गावनि केरियारखौ जागायनो हागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि एयार बोडोलेण्ड सार्भिसनि जोहै जाय लाइमोनफोरा स्पेस
स्पेसनि थाखाय आरो जाय लाइमोनफोरा हटेल मेनेजमेन्ट बायदि हाबाफारिनि थाखाय गोसो गुदुं बिथांमोना बे फसंथानाव थांनानै फरायहैनो हागोन आरो फरायनायनि गेजेरजोंनो बिथांमोननो थारैनो 100% प्लेसमेन्ट होनाय जागोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे बेखेवनाय हाबाफारियाव क'क्राझारनिनो DC बिथाङाबो नुजाफैदों होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबावदों।